खुलुमबाय दिनै फुंबिलिनि गोदान खौराङाव फिन खेबसेयाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि गोनांथार खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ मोनसे गोग्गाथाव खौरां। बर'नि थाखाय गुवाहाटी डेपुटी कमिशनार पुलिसनि बिबान लानानै खामानि मावबाय थानाय APS अबिनास बसुमतारीया सिनियर सुप्रिन्टेन्डेन्ट अफ पुलिस थामहिनबा SSP नि बिबानखौ मोनबाय एबा बिथाङा आजावबाय। नैथि खौराङाव दङ एबसुआ आर्टिकेल 371B आरो Btr गोरोबथानि 6.2 दफाखौ लाफानानै बर' रावखौ आसामनि गं 35 जिल्लायावबो एसोसिएट अफिसियेल राव महरै बाहायनांगौनि थाखाय IAS सेक्रेटारि हम एन्ड पलिटिकेल डिपार्टमेन्टनि फार्ड प्रतिम मजुमदारजों मैया लोगो हमहैनाय एबसुनि मोनसे हानजाया सावरायहैदों। मख'नो गोनांदि बर' रावा आसामनि नैथि अफिसियेल लेंगुवेज गनायथि मोननायनि उनावबो दासिमबो आसाम रायजोआव बाहायजानायखौ नुनो मोना। बे बिथिंखौ नोजोर बोनानैनो दिपेन बर'नि दैदेननाय एबसुनि मोनसे थान्दै हानजाया गं 35 जिल्लाफोरावबो लोगो रावारि महरै बाहायनांगौनि थाखाय IAS फार्ड प्रतिम मजुमदार बिथांजों मैया सावरायनाया जालाङो। दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननायाव जालांनाय बे सावरायनायावनो मिरु एबसुनिफ्राय बाहागो लादोंमोन फारियै दिपेन बर'जों लोगोसे लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी, उमेश दैमारी, गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी, लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म आरो बुंथिगिरि अबिद नार्जारी। थामथि खौराङाव दङ धुबुरीनि हनुमान मन्दिराव बन्द खालामजानाय मोसौ बेदर बोखांनायनि गुबै मास्टारमाइन्ड मिन्टु आलीखौ खाबाय। बेखौ फोरमायनाय जादोंदि हमजानाय मिन्टु आली, जायखौ जाहांगीर खानबो होनना मिथिमोननाय जायो, धुबुरी सोहोरनि वार्ड नाम्बार 11आव बिथाङा थायो। मख'नो गोनांदि थांनाय 8 जुन खालाराव ईद उल अजहा फालिनायनि उनाव धुबुरी सोहोरनि 3थि वार्ड बुलुसरनि हनुमान मन्दिरनि मोखाङाव मोनसे मोसौ बेदर लाखिनायखौ लानानै धुबुरी नोगोराव आयेन आब्रुथिनि थासारिया मख'जाथाव गाज्रि जालांदोंमोन, जेराव बिथाङा मोसौ बेदरखौ हनुमान मन्दिरनि साखाथियाव दोनदोंमोन। बे जाथायनि उनावनो पुलिसनि नायबिजिरनाया जागायदोंमोन। मिन्टु आलीया उर्फे जाहांगीर खानखौ बाहायनानै धुबुरीयाव थाखोमानानै दंमोन आरो बिथांखौ बृहस्पतिबार खालाराव खानाय जायो। जाथायनि 1 दाननि उनाव धुबुरी पुलिसनि मोनसे हानजाया बिथांखौ हमदोंमोन जेब्ला बियो धुबुरीनि मोनसे आन्दोनि थावनियाव थाखोमानानै दंमोन आरो बिथांखौ धुबुरी सदर पुलिस थानायाव लाबोदोंमोन। धुबुरी पुलिसआ हमजानाय मिन्टुनि बेरेखायै भारतारि साजा आयेननि धारा 298, 299, 61, 2A आरो आसाम मोसौ संरैखाथि आयेन SSP एक्ट 2021 नि सेक्सन 13 जों लोब्बा थानाय केस रेजिस्टार 266/25 नि सिङाव केस रेजिस्टार खालामनाय जादों होनना फोरमायदों पुलिस पार्सननिफ्राय। रायजोआव गोबां समफोरावनो मानसि गोमानाय, आइजो गोमानाय जाथायफोरखौ खोनानो मोनबाय थायो। बेबादिनो सनितपुरनि राङापारानिफ्राय सासे लाइमोन आइजो गोमानाय जाथाया ओनसोलाव गोबां गिखांनाय सोमजिहोदों। राङापारानि वार्ड नाम्बार 8 नि लाइमोन थागिबि थामहिनबा आइजो आनुवारा खातुना गोमानानै दं। थांनाय 6 जुलाइ खालारनि मोनाबिलिनिफ्रायनो लाइमोन आइजोआ गावनि न'निफ्राय ओंखारलांनायनि उननिफ्रायनो बिथांजोखौ नागिरनानै मोनाखै नखरनि सोद्रोमाफोरा। बिथांजोनि नखरा सिगांनिफ्रायनो राङापारा पुलिस थानायावबो बिथांजोनि गोमानायनि सोमोन्दै मोनसे रिपर्ट दाखिल खालामखांबायमोन, नाथाय बहा खारनानै दङ बेखौ दासिमबो गुमुर मोननो हायाखै, जेराव बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो थादों। दासान्दि समाजारि बिजोङाव गोबां खेब सावरायजागासिनो थादों आसामनि अर्चिता फुकन मुंनि सासे लाइमोना, जेराव ससियेल मिडियाखौ नायब्लानो बिथांनिल' गोबां भिडिअ पस्ट खालामनाय, शेयार खालामनाय, गोबां सावगारिफोर दासान्दि स्प्रेड जागासिनो थादों। सुबुंफ्रा बिथांनि सावगारिखौ नुयोब्लानो एबा रिल्स भिडिअ नुयोब्लानो आसामखौ मुंदांखा खालामबाय, आसामनि नाम लाखिबाय, आसामनि नाम सोरजिबाय बायदि रावानो सिगां। थारैनो बिथाङा मानि थाखाय नाम आरजिखो एबा नाम खालामखो? मिथिनो मोननाय जादोंदि सासे असमिया लाइमोन जाय मडेलिंनि सावगारि लानायाव हाबा मावो। बेनि अनगायैबो बिथांजोआ माखासे इसिङारि खामानिजों लोब्बा दं होनना गोबां निउज पर्टेलफोराव सावरायजागासिनो दं। मुंख्लं नखरफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। फैगौ 15 आगस्तनि सिगां एबा 15 आगस्तनि गेजेरावनो मुंख्लं नखरफोरनो गासैनोबो अनसुंथाइ होगोननि बाथ्रा फोसावदों बिटिआर सोरखारनिफ्राय, जेराव एबसुनि सोमावसारनाय आरो बिएलटि सोमावसारनाय मुंख्लं जानाय नखरफोरा थामहिनबा जाय नखरफोरा दासिमबो बिटिआर सोरखारनिफ्राय अनसुंथाइ मोननो हायाखै बिथांमोननो गासैनोबो 15 आगस्तनि गेजेरावनो अनसुंथाइखौ होजोबगोन।
बे बाथ्राखौ बिटिआरनि मावफुं सोद्रोमा थामहिनबा बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथाङा फोरमायदों। आरो बिएलटिनिफ्राय लानानै 1996 मायथाइनिफ्राय गोबां मुंख्लं नखरफोरा बे रांखौ मोनगोन, जेराव दासिमबो सोरखारनिफ्राय जाय बिथांमोना अनसुंथाइ मोनाखै बिथांमोना मोनजोबनो थांगासिनो दं होनना बुङो बिथाङा। फेग्रा मुवाफोरनि बेरेखायै काछार पुलिसनि अपारेशना दासान्दि सोलिगासिनो दं। मोनसे स्रोद सुलुंनि सायाव बिथा खालामनानै पुलिसआ आरोबाव सिलचरनि अरुणाचल रेलवे जंक्शननि साखाथियाव गोबां बिबांनि फेग्रा मुवाफोर जब्द खालामनो हादों। सासे आइजोनि जि-जोमनि बेगाव नागिरनाय समावनो पुलिसआ फेग्रा मुवानि मोन 10 बाक्सुखौ जब्द खालामदोंमोन आरो बे बाक्सुफोरनि सिङावनो गासै 114 ग्राम फेग्रा मुवाफोर जब्द खालामनायाव जाफुंसार जानो हायो काछार पुलिसआ। आरो बे जब्द खालामजानाय गान्जानि बेसेना गासै 57 लाखसो जागोन होनना मिथिहोदों। होबथाजानाय फेग्रा मुवाफोरनि जगायनायजों लोब्बा लाखिनानै पुलिसआ नसुंसे रायजोनि त्रिपुरानि आगरतलानिफ्राय प्रणति दास मुंनि सासे 35 बोसोर बैसोनि आइजोखौबो खायो। बेनि सोमोन्दै सिलचर सदर पुलिस थानायाव मोनसे केस रेजिस्टार खालामनाय जादों आरो नायबिजिरनाया जागायदों। समाजारि बिजोङाव गोसारदों बिपिएफनि सासे दैदेनगिरि बिक्रम दैमारिनि समाजारि बिजोङाव बावैसो साननिफ्राय गोबांथार स्प्रेड जादों, भाइरेल जागासिनो दं। जेराव बिक्रम दैमारिया सासे आइजोखौ गावनि साखाथियाव गोबानानै लानाय मोनसे भिडिअखौ सासे बर' आइजोआ बेबादि गनायजाथाव नङै भिडिअनि सायाव बाथ्रा बुंनायखौबो नुनो मोन्दों। बिथाङा बुंदों, बेबादि लासिंसिं बोरै खालामनो खाबु मोनखो? बे हिन्जावनि जायगायाव आं जुदि थानायमोनब्ला बिथांखौ नागारामोन, बेबादि बुंनायखौबो नुनो मोननाय जादों। बिटिआर आरो बिकेडब्लिउएसिनि इस्युफोरखौ लानानै मैया आसामनि केबिनेट मिनिस्टार मानगोनां पीयूष हाजरिकाजों दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' कछारी हायुङारि गावखुंथाय ओनसोल आरो खौसेथि बर' सुबुं आफाद जथायै दिसपुरनि लकसभा भवनाव सावरायनाय जालाङो। बे सावरायनायावनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मानाव गेदेर आफादगिरि दिपेन बर', लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी, उमेश दैमारी, गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी, लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म, बुंथिगिरि अबिन नार्जारी बिथांमोना बाहागो लादोंमोन। बर' कछारी हायुङारि गावखुंथाय ओनसोलनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां मिहिनेश्वर बसुमतारी, चेयारमेन अनिल बसुमतारी, खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय आफादगिरि मनरन्जन बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्म बिथांमोनाबो लोगोसेनो बाहागो लादोंमोन। राष्ट्रीय स्वयंसेवक संघनि गाहाय महन भागवतआ 75 बोसोर बैसोआव आगान होनायनि उनाव दैदेननायनिफ्राय ओंखारनांगौ होनना सुबुरुन होनायनि उनाव हादोरनि राजखान्थियारि फोथाराव गोख्रों फिनजाथाय सोमजिदों। कंग्रेसनि दैदेनगिरि जयराम उमेशआ बेफोर बिबुंथिफोरखौ नोजोर होनानै गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी आरो भागवत सानैखौबो सोंखारिदोंमोन। जयराम उमेशआ ससियेल मिडिया प्लेटफर्म एक्सआव मख'दोंमोन दि जेब्ला बान्था मोनगिरि गाहाय मन्त्रिया न'आव फैफिनो अब्ला आरएसएसनि गाहाया बिथांखौ गोसोखांहोदोंमोन दि बिथाङा 17 आरो 75 बोसोर बैसोआव आगान होगोन। थारैनो मोदीआ भागवतखौबो गोसो होनांगौ दि जेराव बिथाङा गावनो 11 सेप्तेम्बराव 75 बोसोर बैसोआव आगान होगोन। जयराम उमेशआ बे बिबुंथिखौ सानैबो सुबुंनि सायाव मोननै बिथिंनि गाग्लोबनाय महरै मख'दोंमोन। मख'नो गोनांदि बुधबाराव मोनसे बिजाब बेखेवनाय हाबाफारिनि समाव महन भागवतआ बुंदोंमोन दि 75 बोसोर बैसोआव आगान हैनाया बेखौ फोरमायोदि बियो उनथिं थांफिननाय सम। दायो गुबुनफोरखौ सिगांथिं दावगालांनो खाबु होनायनि सम। बे बिबुंथिनि उनाव राजखान्थियारि बेंखनफोराव गुबै गाहाय नरेन्द्र मोदीनि राजखान्थियारि इयुननि सोमोन्दै गोबां अनुमान खालामनाय नुनो मोन्दों, मानोना बे बिबुंथिया गोदान सावरायनाय सोमजिहोदों। उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मावखुलि लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसनबाय बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथाङा। सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बर'नि माहारियारि आफाद, बर' थुनलाइ आफाद, जिल्ला कमिटिनो गोदानै लुफुंनो गोनां मावखुलिफोरनि मोनथाम जिल्ला फारियै जेरै चालबारि, तामुलपुर आरो उदालगुरियाव अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारिया जालाङो। मख'नो गोनांदि आसाम सोरखारनिफ्राय बिटिआर सोरखारनो 2025 आरो 2026 रांखान्थि बोसोरनि इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट फान्डनि बर' थुनलाइ आफादनि जिल्ला आफादखौ लुफुंनो थाखाय 50 लाख रांनि गोदान मावखुलि लुफुंनायनि थाखाय गुबुन जिल्लाफोरजों लोगोसे उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय मावखुलि बिहुराम बर' भवनावबो बे अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारिया जानानै थाङो।
मिरु बर' थुनलाइ आफादनि बानजायनाय लोगोसे उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि पितर खुंग्रा दैमारिनि मासि लानानै दैदेननाय हाबाफारियाव बिटिआरनि CM प्रमद बर' बिथाङा बाहागो लानानै लुफुंनो गोनां गोदान मावखुलिनि गाहाय खुन्थियाखौ बेखेवनानै होयो एबा हाहेजेनो। हिमन्त सोरखारा लुथिदों। हिमन्त बिश्व शर्मा सोरखारा सेन्टिगेट सामलायदों। बाक्सानि सावदुरबिथियाव कंग्रेस दोलोनि दैदेनगिरि जाकिर हुसेन थामहिनबा MLA जाकिर हुसेन सिकदारा खौरांगिरिनि गेजेरजों बे बाथ्राखौ बुंदों। बाक्सा जिल्लानि सावदुरबिथियाव थांनाय सानखालि एबा सानसे सिगां कंग्रेसनि दोलोनि मोनसे मेल जानानै थांदोंमोन आरो बे मेलावनो कंग्रेसनि MLA एबा दैदेनगिरि जाकिर हुसेन सिकदारा गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि हेंथायै सोंखारिनानै माखासे बाथ्रा बुंथिदों। फैगासिनो दं माखासे साननि उनाव कंग्रेसनि आफादगिरि राहुल गान्धी आरो गागि दैदेनगिरि मल्लिका अर्जुन खरगे बिथांमोना बाक्सा जिल्लानि सावदुरबिथियाव बेलासि समाव जालांनाय कंग्रेस दोलोनि मावथिफोरजों जथायै मोनसे जथुमाबो जालाङो आरो बेयाव MLA जाकिर हुसेना बाहागो लाफैनानै गिबि मन्थ्रिनि हेंथायै ओरैबायदि बुंबावोदि हिमन्त सोरखारा जाख्ल'दों आरो दासान्दि आसामाव सोलिबाय थानाय होस्रांनाय एबा एभिक्सन खालामनायनि बागैबो बुङो बिथाङा, जेराव मानसिनि थाखाय एसेबो अननाय गैया हिमन्तआ। हिमन्त बिश्व शर्मा सोरखारा जाबादि लुथिदों बेबादिनो सेन्डिकेट सामलायदों आरो सुबुं बारग' एभिक्सन खालामदों। बेनि फिथाइ महरै सानसे सैनांगोन होननाबो बुंबावो MLA बिथाङा। बे समाव फोसावनो लादों मुलुगनां थाखोनि मोनसे खौरां। जों बयबो मिथिगौ पहलगाम गाग्लोबनायनि उनाव भारत आरो पाकिस्तानजों गिख्रंथावै दावहा जाबाय थानाय समावनो पाकिस्तानाव गावजों गावबो दावहाया जादोंमोन, जेराव पाकिस्ताननि मोनसे बिग्रायारि हान्जा BLF जों गोबां समावनो पाकिस्तान रौनियानि हेंथायै जुजिबोदों, जेराव बलुचिस्तान दाबि खालामनानै गोबाव समनिफ्रायनो BLFआ सोरखारजों नांबोदों। बेबादिनो फिन आरोबाव बलुचिस्तान बिग्रायारि हान्जानि ग्रेनेडजों गाग्लोबनायाव आइजोफोरजों लोगोसे माखासे गथ'फोरखौ जखम खालामदों, जेराव 7 सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादोंमोन बमा गारनायाव, जाय जाथाया बुधबारखालि जादोंमोन। मख'नो गोनांदि BLFनि अपारेशन बाम मुंजों हादोरखौ सोमावग्लुंदों आरो बे अपारेशन खालामनायनि उननिफ्रायनो थामहिनबा जागायनायनि उननिफ्रायनो पाकिस्तानाव हिंसायारि जाथाया जादों। मिथिनो मोननाय जादोंदि मटर साइकेलजों सिनाय मोनै गाग्लोबग्राफोरा खोला बलुचिस्ताननि केस जिल्लायाव थानाय तुरबर्डनि अबचार ओनसोलाव मोहम्मद इउनुसनि न'आव हेन्ड ग्रेनेड खुबैदोंमोन। बे समाव रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फरायसुला फरायसुलिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां फोसावदों। फैबाय थानाय समाव थामहिनबा बे बाराव जाय फरायसा फरायसुलिफ्रा मेट्रिक आनजाद लिरगोन बिथांमोननो फैगौ नभेम्बर दाननिफ्राय आनजाद लिरजासिम दानफायाव 300 राङै होनाय जागोन। बे बाथ्राखौ मोनसे प्रेस मिटनि गेजेरजों गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मिथिहोदों बयनोबो। जामुगुरि हाटनि गवालगावआव सासे लाइमोना आबाद फोथाराव खामानि मावबाय थानाय समावनो जिउ गोमादों। बे जिउ गोमानाय जाथाया ओनसोल नाङैनो मोनसे गिख्रंथाव थासारि सोमजिहोदों। खौरां मोननाय बायदिब्ला उमेश दास मुंनि आरो अल्पना दासनि फिसाज्ला समुद्र दास 16 बोसोर बैसोनि सासे लाइमोना फोथाराव खामानि मावनो थांदोंमोन आरो गोबाव सम खामानि मावबाय थानायनि उनाव फोथारनिफ्राय न' फारसे फैफिनाखैमोन सेंग्राया, जेराव सेंग्रानि जेबो खौरां मोनैयाव न'खरनि सुबुंफोरा सन्देह खालामदोंमोन आरो बिथांनि मबाइल फनाव फन खालामदोंमोनब्लाबो कलखौ हमाखैमोन। नाथाय जेबो फिननाय मोनैयाव बिमा बिफाफोरा फोथाराव थांदोंमोन आरो बिथांखौ नागिरनायाव फोथाराव सहैनायनि उनावनो न'खरनि सुबुंफोरा सेंग्राखौ हायाव गोग्लैनानै थैना थानाय थासारियाव नुनो मोन्दोंमोन आरो बेनाव जेब्ला बिथांमोना माखासे हुस थानायनि जाउनाव गामिनि सुबुंफोरजों जाथायखौ खौरां हरनानै बिथांमोना दावराव दावसि खालामो आरो गोख्रैनो फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादोंमोन। नाथाय बेयाव डक्टरफोरा बिथांखौ थैबाय होनना फोसावदोंमोन। गुबै जाहोनखौ मिथिनो मोननाय जायाखैब्लाबो थेवब्लाबो बेखौ सन्देह खालामनाय जादोंदि बिथाङा जोबोद दुंहाव थासारिजों बेबादि थासारिजों थैनो गोनां जादोंमोन। समुद्र दास मुंनि सेंग्रानि अबथिराय रुंसारि जानाया गासै गामियावनो दुखुनि साया लाबोदों। आयेन बेरेखा फेग्रा मुवानि बेरेखायै मोनसे सिग्रोमनाय हाबाफारियाव हाइलाकान्दि पुलिसआ गोबां बिबांनि हिर'इन आरो नंखाय रां जब्द खालामनो हादों। मोनसे आन्दोनि खौरांनि सायाव बिथा खालामनानै हाइलाकान्दि पुलिसआ रत्नपुर शाहपुर लामानि भजपुरियाव मोनसे अपारेशन खालामदोंमोन आरो बेयावनो 2.25 ग्राम हिर'इनखौ जब्द खालामनो हादोंमोन। हिर'इनजों लोगोसे गोबां लांदां प्लास्टिकनि कन्टेनार आरो 19,500 रां नंखाय रांबो जब्द खालामनो हादोंमोन। मुलि रोगानाय एबा फालांगि खालामनायनि थाखाय बाहायजानाय गंसे अट' आरो सासे फालांगिरिखौबो हमनाय जादोंमोन।
हमजानाय सुबुङा बाहादुरपुर पार्ट 1 निमोन, जेराव माखासे सुबुंफोराबो हमजानायाव लोब्बा दंमोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।